खुलुमबाय आंनि बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायग्रोबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे मोजां भिडिअ थाबनो सहैनाय बायदि। बाक्सा जिल्लानि मानास हाग्रामायाव भारत आरो भुटान सिमायाव माखासे दंफां दानग्रा उदखारिफ्रा दंफांखौ दानफायनानै खावनानै फानखोमादों दस्राफोरनो। दंफां लाइफाङा मानसिनि थाखाय मोजां आरो बेखौनो उदखारिफोरा दुथांफ्रा खावनानै फानखोमादों आरो माखासे रैखाथि हानजा दंफांफोरनि थाखाय रैखाथि हानजाफोरखौ मेगन खोबथेनानै फानखोमादों। गंसे नखराव अर खामदों चिरां जिल्लानि सिडली खासकट्रा पुलिस थानानि सिङाव थानाय फुथियापारा समेन बसुमतारिनि न'आव जादों। बेखौ अर खामनायखौ कारेन्टजों जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। माखासे गोनां डकुमेन्ट्सफ्रा खामफादों। मानसिया रैखा मोनदोंब्लाबो माखासे गोनां डकुमेन्ट्सआ अराव खामफादों। डकुमेन्ट्सफोरखौ रैखा खालामनो हायाखै। माखासे गोनां जेराव हानि लेखाफोर बायदि मैया आधार कार्ड, पान कार्ड, भटार कार्ड, माखासे गथ' गथायनि सार्टिफिकेटफोर, माखासे गोनां बुस्तुफोरखौ रैखा खालामनो हायाखै। पुलिसफ्रा अर खामनायखौ मिन्थिनानै थि समावनो गोख्रोङै फैदों, थेवब्लाबो माखासे बुस्तुफोरखौ रैखा खालामनो हायाखै। बिटिआर सरकार जानाय लोगो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ माखासे लामा बानायनो गोख्रों हाबाफारि लादों। बेखौ मैया थांनानै 200 किल'मिटारनिबो बारा लावसिन लामा बानायगोन होननानै बेखेवनानै होदों बिथाङा आरो खामानिखौ गोख्रों मावनो थाखाय साखाफारा जादों। बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ धेमाजि जिल्लायाव माखासे फैगौ भारत हादरनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि फैगोन जायगाखौ नायगिदिंहैदों दाख्लै। माखासे जायगाफोरा जौगानांगौनि थाखाय बिथाङा गोबां खामानि मावनांगौ दं होननानै बुंदों आरो माखासे खामानिफ्रा मावनांगौनि थाखाय गिदिर बिबान दङ होननानै बुंदों आरो बेखौ लासैनोबाबो मावलांगोन होननानै बुंदों आरो माखासे बड'लेण्ड दाबिनायाव माखासे मानसिफ्रा जिउ बावनांनाय आरो माखासे मानसिफ्रा आन्दलनाव बाहागो लानायनि थाखाय गोबां खामानि मावनांगौ दं होननानै बुंदों आरो बेखौ गोख्रों खामानि मावलांगोन होननानै बुंदों बिथां प्रमद बर'आ। मैया नरेन्द्र मदिआ आसामाव दावबायफैनायाव माखासे गोजोननायखौ फोरमायदों गावनि गोजोननायखौ। जेनेबा आसामनि मानसिफ्रा अनलायलायनानै थायो आरो अननाय मोननायनि थाखायनो आसामाव फैनो गोनां जादों होननानै बुंदों आरो फैबाय थानो गोनां जादों होननानै बुंदों आरो माखासे बिथाङा मैयानि दिनावनो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव गंनै मेडिकेल कलेज गायसनबाय आरो बिदिनो सानजाहा ओंखारो थिग बिदिनो सानजानिफ्राय जौगाबोनांगौ होननानै बुंदोंमोन थेवब्लाबो जौगाहोनो हायाखै। बेखायनो लासैनो बयखौबो आगोलबाबो समानै जौगाखांहोगोन। जोंनि भारत हादरा जौगाखांनाय हादर जाथों होननानै बिथाङा बुंदों।